खुलुमबाय गाबोन आगष्टनि 6 तारिख बे समाव जोङो गाबोन जि 6 तारिख दिनाव चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादा बाथि जि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै चिरां जिल्ला एबसुआ बासुगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादनि सिङाव थानाय रनसायदाम दालाय आफाद बेनिनो जि गसाइगामिनि नैबे जोंफुं गेलेग्रा फोथाराव जि मोनसे बादायलायनायनि जि मोनसे हाबाफारि बेखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय। गाबोन जागायनानै बियो 3थायाव जागोन। जि अपेनिं मोनसे खेला बियो 3थानिफ्राय जागायगोन आरो बियो जोबथा जि खेला आगष्टनि 10 तारिखआव बे जोबहैगोन। दा नैबे गासै हाबाफारिया जि दुलाराय फरायसा आफादनि बिथांखि बा थांखि बा बिनि जि मोनसे मिशन बड'फा गोजोआरि मावसोलायनाय थांखि बे मावथांखिनि दारैनो नैबे जि 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि जि मोनसे बेयाव जोलुर बादायलायनाय जों बेखौ बेयाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय। बे बादायलायनायाव गासै मोन 7 दख'रानि जोंनि आन्डार 13 जायफोरा जोंनि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोर बे जोंनि गेलेगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। गाबोन गिबि सानाव बेजिं दख'रा आरो बासुगाव दख'रानि सिङाव नैबे गिबि जि मोनसे अपेनिं खेला बे गाबोन जानो थांगासिनो दङ। जोबोद मोजां मोनसे बेयाव खेला जागोन। बेबायदिनो जोङो दुलाराय फरायसा आफादा जिहेतु थांनाय बोसोरनिफ्राय बेयाव 13 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनिबो बेयाव जिहेतु जोलुर बादायलायनाय जि मोनसे हाबाफारि बेखौ बिथांमोना जागायबाय। चिरां जिल्लायाबो एबार जोङो मोनसे टिम बख'नानै फैगौ जि जोबथा फाइनाल बादायलायनाय बे हाबाफारियाव जोङो आइजोफोरनिबो 13 बोसोर सिंनि जि जोंनि हिन्जावसाफोरनि बादायलायनाय जों बेखौबो बेयाव थि खालामनानै दोननाय जाबाय। बेखायनो नैबे जि मोनसे खुंजानो लानाय जि मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जिहेतु नोङो दिनै गोबां जोंनि फंबायमोना आरो बिनानावमोना दिनै जि मोनसे दिनै ड्राग्स बायदि गाज्रि मोनसे जि मोनसे फेग्रा मुवा बा गुबुन गुबुन ड्राग्स बे गाज्रि बेसादफोरजों बिथांमोना दिनैहाय बेस्थ' जानायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जों बिथांमोनखौ मोजां लामा दिन्थिनाया जोंनि बिबान आरो बेनिनो दिनै जोलुर बादायलायनायजों बिथांमोननि देहाजों लोगोसे बिथांमोननि फरायनाय आरो बिथांमोननि केरियारखौ नोजोर होनानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे 13 बोसोर बैसो सिंनि जि मोनसे जोलुर बादायलायनाय बे मावथांखिजों जोङो दिनै बेखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय। गाबोननि जि अपेनिं बे अपेनिंआव जोबोद मोनसे नायनो गोनां माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जादों। बेयाव ड्रामा बा नोङो बेयावहाय स्ट्रिट प्ले बायदि बेयाव श' खालामनाय जागोन। लोगोसे मोसानाय थागोन आरो गुबुन गुबुन बेयाव हाबाफारि थागोन। बेखायनो नैबे समाव बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासैबो जोंनि बर' रायजो राजा आरो बिसेसकरि जोंनि रनसायदाम दालाय आफादनि सिङाव थानाय जोंनि मानगोनां रायजो राजा आइ आफा आरो जोंनि गासैबो जोंनि जिखिनि इयुन जोलैफोर जों बयखौबो खावलायगोन जाहाथे गाजा गोमजायै नुजाफैनानै जोंनि जिखिनि गेलेगिरिफोर दङ बिथांमोनखौ मदद खालामगोन, इनकारेजमेन्ट खालामगोन जाहाथे बिथांमोना इयुन जिबनाव जाहाथे गेलेनायजों गावनि मोनसे जि केरियार बे केरियारखौ बिथांमोना इमप्रुभ खालामनो हागोन आरो मोनसे स्किलखौ बिथांमोना बेयाव बारायनो हागोन। जिहेतु एइबार जोङो नुबाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा जि मोनसे FC माने फुटबल क्लाब बे फुटबल क्लाबा दिनै स्टेट लेभेलाव बिथांमोना मोनसे टुर्नामेन्ट नोङो गेलेनानै दिनै बिथांमोना जोबोर मोनसे जाफुंसार जानो हाबाय आरो बिसेसकरि चिरां जिल्लानिफ्रायबो 2 जोंनि गेलेगिरिफ्रा दिनै नेसनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय बड'फा FCनिफ्राय बिथांमोना सायख'जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां। दा बेखायनो नैबे जिखिनि जोंनि गेलेगिरिफ्रा गाबोननिफ्राय गेलेजेनगोन बे गेलेनाय बिथांमोननिफ्रायनो जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनि मोनसे टिमा बिथांमोननिफ्राय फैगोन आरो बिथांमोनानो आरोबाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेलै खुंगोन बेयाव बाहागो लाहैगोन आरो बिथांमोनानो बड'फा FCआवबो जायफोरा साबसिन गेलेनायखौ दिन्थिनो हागोन बिथांमोना बड'फा FCआव बिथांमोना नाम थिसनजागोन बा सायख'जागोन। दा बेबायदिनो फारि फारि दिनै स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव दिनै आइ लिग गेलेनो थाखाय थाम-थिम जादों जोङो बेखौ नुबाय थानाय जादों। दा बेखायनो जेरैबायदि दिनै दुरान्ड कापआव बड'लेण्ड FCआ जेरैबायदि देखायदों बा जोंनि बड'लेण्ड हालामाव दिनै
गेलेनाया जेरैबायदि दिनै मोनसे मोजां मोनसे राहा लामा जिउ राहा लामानिबो जोङो दिनै नुनो मोन्दों दा बेखायनो नैबे गेलेनाय बिथिङाव जाहाथे जोंनि गासैबो रायजो राजाया सिरि मोनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखिखौ जाय बिथांखिखौ लानानै दिनैहाय आवगायदों बे बिथिङाव गासैबो रायजो राजानि जोङो मदद मोनगोन आरो बिथांमोना जोंखौ हेफाजाब खालामगोन जों बेखिनिखौ बयनिसिमबो आसा खालामदों आं गसाइनाव आर'ज खालामदों जाहाथे जि सानबानि 6निफ्राय सानबा 10 थारिखसिम बे जिखिनि दिनै बेयाव गेलेनो थाखाय बेयाव थाम थिम खालामबाय बे दिना जाहाथे जोंनि गासै गेलेगिरिफ्रा मोजाङै गेलेनो हायो बेखौ आनान गसाइनाव आर'ज खालामबाय गोजोन्थों।